आसाम सरकारनिफ्राय 2022 मायथाइयाव ससियेल वेलफेयार बिफाननिफ्राय मोनफ्रोमबो बियाबाव मडेल अंगनबादि सेन्टार जोंनो हरनाय जादोंमोन आरो जोङो बेखौ दाब दाब जायगायाव जों सेंसन होनाय जादों आरो बियो दिनै फारियै गंसे गंसे लुखांनो हाबाय आरो बेखौ जोङो फारियै दा बेखेवनाय हाबाफारि लादों। दा जोङो फुंनि भागआवनो गिबि सेन्टाराव निउ दरदरा बेवहाय जोङो बेखेवनानै फैदों आरो जोङो बेवहाय दा निउ नबीनगर बेखौबो जोङो बेखेवबाय गंनै जों दिनै बेखेवदों आरो मोजांथारै जिहेतुके आसाम सरकारा मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि गेजेरजों मोनफ्रोमबो जायगायाव थानाय जे मडेल अंगनबादि सेन्टारफोर दङ बेवहाय गोदानै मडेल हिसाबै गायसननो थाखाय थिरांथा लानायजों लोगोसे जोंनो बे खामानिखौ मावनो थाखाय खाबु होदों। दा बिदिनो दिनै जाय थिकादार बिथांमोना बेखौ मावनो थाखाय मोनदोंमोन बिथांमोना लुफुंनानै होबाय आरो जोङो फारियै जोङो डिपार्टमेन्टनि मानगोनां अफिसारफोरखौ लानानै दिनै बेखेवदों आरोबाव रायजो राजा बिथांमोनाबो बाहागो लादों। आं मिजिंथिदों बे मोनसे जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर जेरावहाय फैनानै फरायग्लांगोन गेलेगोन लोगोसेयै बिसोरनि मोजां जानायनि थाखाय सरकारा जे बेवहाय आदारफोर जगायगोन बिनिफ्रायनो मोजाङै राननानै होनाय जागोन आरो ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै सरकारखौ थेंक्स होदों बेबायदि मोनसे मोजां खामानि मावनायनि थाखाय आरो इयुनथाराव जिखिनि माखासे मावबावनांगौ दङ अलरेडि बेबो 2025 मायथाइनि जेराव जेराव मावफुंनाय जागोन जों अलरेडि साबमिट खालायबाय आरो बे खामानियाबो जासिगोन। गतिके रायजो राजाफोरजों लोगोसे बयखौबो आं खावलायदों जे जाहाथे बे मडेल अंगनबादि सेन्टारा दिनै बेखेवजानाय लोगो लोगोनो बे रायजो राजाफोरनि आखायाव बे थांबाय सरकारनि सम्पतिबाबो बिथांमोननिनो सम्पति जाबाय जाहाथे मोजाङै बाहायो बेखौ आं बिथांमोनजों खावलायदों आरो बिथांमोना दिनै बेखौ गाहामैनो गाहाम जोथोन लानानै फरायसाफोरनि इयुनखौ नोजोर बोनानै जाहाथे मोजाङैनो बेखौ जोथोन लानो हायो बिनि थाखाय बिथांमोना दिनै दायथ' लाबाय बेनिखायनो रायजो राजाफोरखौ आं थेंक्स होदों। नोंथांनि बिजाबाव दिनैसिमावहाय गंबेसे बेफोरबायदि मडेल अंगनबादिखौ लुफुंनाय जाखो? बेखौ जागायजेननायनिफ्राय लानानै गोबांथार जोङो बे गायसनबाय गोबां नाम्बार जाबाय दा मिजिंथिदों आरोबाव जिहेतुके दंबावोखाय बेनि गासै नाम्बारा आरो बांबावगोन बेखौ जोङो उनाव फोरमायनानै होगोन।